हेलो गाइस, आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङैनो दङ। ओमफ्राय दासान्दि आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। स' गाइस, आंनि दिनैनि गोदान भिडिअ'आ जायो माने आं बाहेरा भिडिअ देखायनो सानाखै आरोना, माने लैहोर गोयारि आदानि सायाव आं बिनि जाथाय जानायखौ होननो सानदों आरोना फंनैसो। ओमफ्राय बिदिबा आंनि दिनैनि भिडिअ'खौ नोंथांमोनखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। नोंथांमोना जाय आंनि गोदानाव चेनेलाव गोदानै फैदों, अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय स' गाइस, आं दिनैनि भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। बिदिबा नायलांबाय थाबानो जाबाय। नायनायजों लोगोसे अननानै शेयारबो खालामना होदो, सापर्ट खालामनानै होदो। बिदिबा आंनि दिनैनि भिडिअ'खौ जागायनोसै। बिदिबा सिल्लु। स' लोगोफोर, आं बुंनो सानदों आरोना, दा लैहोर गोयारि आदायाथ' बुंनानै होदों, जेनेबा गावबो बुंनानै होबाय, बेनिफ्राय बिदिनो भाइरेल जाबाय आरोना, खोन्थानानै होबाय, सबनिफ्रायबो मोनबाय। बेनिफ्राय आङो भिडिअ'खौ नायनानै जोबोद दुखु मोनदों आरोना। मानो दुखु मोनदों होनबाथाय, जोंनि बर'जों बर'नो बिदि जालायो। बेनिफ्राय बर'आनो बर'नि सासे मोजां जांख्रिथाय जेनेबा ओंखारबा, दावगानो नागिरबा मानो हेंथायो आरो मानो मेगन सायो आरोना, मानो बिसोरो बिदि गाज्रि खामानि मावनो नागिरो। स' बर'जों बर' बिदि खालामनो मोना आरोना। बेनिफ्राय बर'आनो बर' जुदि बिदि खालामोबा मालाबाबो दावगानो हानाय नङा, बेखौ नोंथांमोनानो मिथिखागौ। बेनिफ्राय जोंनि माबायाव आरोना, बर' समाजाव बिदिया जागासिनो दङ। ओमफ्राय लैहोर गोयारि आदाखौ जानो हागौ बे माबानि थाखायनो खालामदों आरोना, जेनेबा पार्टिखौनो लानानै खालामनाय बायसानो जाबाय। मानो होनबाथ' आदायाथ' जेबो गाज्रि खामानिखौनो मावखायाखै आरो खोनाबोखायाखैबो। आदायाथ' मोजां खामानि मावगासिनो आरोना। बेनिफ्राय आदाखौ बिदिनो पार्टिनि थाखायनो बिदि खालामदों सानदों आरोना। बेनिफ्राय लोगोफोर, आं दिनै बे कन्टेन्टखौ लाबोनो सानाखैमोन आरोना। ओमफ्राय आदाखौ बिदि दुखु मोननानै दुखु जानायखौ नुनानै, आदानि जेनेबा गोरोन्थि गैयैयावनो बिदि खालामनायखौ नुनानै आङो लाबोनाय जाबाय। बेनिफ्रायथ' दा जोबोद भाइरेल जागासिनो लोगोफोर। थेवबाबो आङो रावनिबो भाइरेल भिडिअ'खौ बिदि आंनि कन्टेन्टआव सोआखैमोन। ओमफ्राय दिनै आङो दुखु मोननानै आदा लैहोर गोयारिनिखौ आंनि भिडिअ'आव सोनाय जाबाय आरोना। ओमफ्राय जुदि आंनि भिडिअ सोनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आंनि बुंनायफोरा गोरोन्थि जायोबा निमाहा होबानो जाबाय आरोना। आदा लैहोर गोयारि आरोना, आंबो खावलायनाय थाबाय, जुदि आंनि बे चेनेलाव आंनि बुंनाया गोरोन्थि जायोबा नोंथाङाबो आंखौ निमाहा होबानो जाबाय। खुलुमहरनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना आदा नोंनिसिम। आदा, आं नोंथांखौ जोबोद मोजां मोनो आरोना। आंल' नङा, जोंनि बर' समाजाव नोंथांखौ जोबोद मोजां मोनो। आदायादि एसेबां दावगानो थाखाय थिरांथा लादों, बर' हारिनि थाखाय बिदि साननानै फैदों। नाथाय मेगन गोजाफोरा बेनो आरोना, टारगेट खालामबाय थायो। अननानै आदाया मोजाङै थादो आरोना, एसे गावखौनो नायदो आरोना। मानो होनबाथाय सुथुरा मालाबाबो गोजान जानो नागिरा, खालि नागिरो आरोना मायाव चान्स मोनगोन, मायाव चान्स मोना। ओमफ्राय जाय बिथाङा बिदि खालामदोंमोन, आदाखौ बिदि खालामनो नाङामोन। जुदि नोंथांमोना आदाखौ माबाफोर भुल मोनदोंमोनब्ला जेनेबा सिगाङावनो बुंनानै होनांगौमोन आरोना। मानसिखौ बिदि जाथा मेथा बुनो मोना आरोना। ओमफ्राय बर'जों बर' बिदि खालामथारनाङामोन आरोना। दा जोंनि बर'जों बर' बिदि खालामबाय थायोबा जाथाया मोजां जानाय नङा, गुबुना मिनिनोसो मोनगोन आरोना। ओमफ्राय जाय बिथांमोना आदाखौ बिदि खालामदोंमोन, नोंथांमोनाबो साननानै नाय एसे, जुदि नोंथांमोनजों बिदि खहा जायोबोला, जेनेबा नोंथांमोनखौबो मालाया बिदि खालामनो थाङोबा नोंथांमोना माबायसा दुखु मोनगौमोन। नोंथांमोनाबोथ' न'खर दं, नोंथांमोनाबो साननांगौ। दा आदा लैहोर गोयारियाबो जोबोद मोजां, नाथाय बेथ' बर' हारिनि थाखायनो दावगागासिनो, मालाय हारिनि थाखायथ' नङा। मालायाथ' नायखाया, जेनेबा मालाया ओरैथ' सापर्ट होखाया बर'फोरजों, जेनेबा मालाय हारिनिफोरा। ओमफ्राय बर'जों बर'नो दावगालांनायखौ सेस्था खालामनांगौ। नोंथांमोना बिदि खालामालासिनो जुदि आखाइ गोरोबनायनि बाथ्रा नङा आरोना, जाहाथे बर'जों बर' जेनेबा दे फंबाय नोंनिया हामदो, बिदिनो दावगालांबाय था, बिदिसो होनांगोन आरोना। बेनिफ्राय नोंथांमोना बिदि खालामनो नाङामोन। ओमफ्राय आं जोबोद दुखु मोनदों आरोना आदानि कल रेकर्डिंखौ खोनानानै। ओमफ्राय जेनेबा आङो आंनि फेसबुकखौ बारा नायखाया, ओमफ्राय इउटुबाव खुलिबानो आदानि भिडिअखौ नुगासिनो। ओमफ्राय जोबोद बोरैबा मोनदों। आदायादि जेबो दाय गैयालासिनो दिनै मेगन गोसानि नोजोराव गोलैबाय, मोजां खामानि मावनायनि थाखाय। नोंथांखौ जोबोद
मोजां मोनो मानसिफोरा बेनि थाखायनो नोंथांखौ बिदि मेगन साबाय आरोना ओमफ्राय बिदि साननो नाङामोन आरोना बिसोरना जोबोर भुल जाबाय आदाखौ जों जोबोर मोजां मोनो जोंहानि न'खरनि मानसिफोराबो नोंथांनि भिडिअखौ नायो आरोना जोबोद मोजां मोनो आदा नोंनि लैहोर गयारि आदा नोंखौ आरोना जोबोद सापर्ट होयो मानसिफोरा आंबो नुयो आरोना मबाइलाव नायनायफोरखौ ओमफ्राय आदाया बिदिनो दावगालांबाय थाथों जेनेबा बिदि खालामखांनायनि उनावबाबो नोंथाङा फावसायनो नाङा नोंथांनि साननाया जाफुंथों आदाया अराय दावगालांथों आं बेखौनो खावलायनाय जाबाय बेनिफ्राय आङो भिडिअखौ खालामनो गोसो गैयाबाबो आदा लैहोर गयारि नोंनि माबाखौ नुनानै दुखुखौ नुनानै आं खालामनाय जाबाय जुदि गोरोन्थि जायोबा नोंथाङाबो निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायदों अनानै नोंथांमोनाबो गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना बेनिफ्राय सानगोन आरोना मानसिफोरा जेनेबा खायसेयाथ' मोजां सानो खायसेयाथ' गाज्रि सानो आंखौबो सानगोन आरोना बाथ्राखौ जेबो मिथियालासिनो माने बिदि कन्टेन्ट लाबोदों गाज्रि जादों होनना स' बिदि जुदि आंना भुल जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना आं माने थानो हायासै आदानि दुखुखौ नुनानै बेखायनो आं बेखिनि भिडिअखौ खालामनाय जाबाय ओमफ्राय आं मालायनिथ' कन्टेन्ट लाबोखायाखै आदानि थाखायसो लाबोबाय ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंखौ होनायनि थाखाय गाज्रि मोनो अननानै निमाहा होफिनबानो जाबाय खावलायनाय थाबाय आरोना आंबो बारा मिथिया थेवबाबो खालामनाय जाबाय आरोना स' आदा लैहोर नोंथाङा अरायबो सांग्रांथि थाबाय थादो जाय बिथांमोना नोंखौ आरो बिदि खालामबावदो आरो नेक्स्टआवबो खालामनो हागौ ओमफ्राय आदाया एसे गोख्रोङै थादो आरोना जाय मोजां खामानि मावखायो बेखौ मालाबाबो नायनो हाया मानसिफोरा जोंथ' फिसायानो आरोना बेनिफ्राय आदामोना गिदिरनियाव दावगालांनाय नालाय नोंथांमोनखौ नायनो हाखाया आरोना बिदिनो मानसि थायो ओमफ्राय बिदिबा आङो भिडिअखौ बेखिनिखौनो बुंनाय जाबाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि जै बेखिनियावनो खुलुमनाय जाबाय दोनथ'नाय जाबाय बाय बाय